खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय जों दायो दाख्लै बिहामजो पार्टिफोर मोसानाय माबा खाना जानो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय जों मा जायो होदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बिलारि न'आव संदों आरो ओमफ्राय ओंखाम मोनखाबाय नै साराय जानबाय आरो सामब्राम गुफुर हाइजें पियास अमा बेदरा नैबावबो इसिङावबो दङ नैबे गोखा गोजा नै संग्राया जोंना नोगोद गोथाव गोथाव संनो रोंखायो मोसानोबो देलायना फैखाबावबाय ओमफ्रायो दा मोसागोन ना हाखायो मानसियाबो दा नायदोल' मोसानायखौहाय गावबागाव एवनाय मडेल ना खाना जाग्राफ्रा नै फैजोबाखै ओरै सासे मानो दाबो फैयाखै जानो मा जादोंथाय न'आव थांनानै दाबो फैफिननो रोङाखै आरो ओरै सानैया नै संगासिनो रान्द'नि सानैया थालिर बिलाइ माबा थालिर लाइखङावसो जागोन ना ओंखामखौ जोंहा जगालि ओंखाम मोनबाय एवगासिनो नै भाजिया आरो दंबावोसो एवनो दा एवगोन जुमाय लोंग्राथ' रावबो गैखाया जोंना लोगोफ्रा खेबसेजोंनो लोंसै जोङो जानोसै ना बिखुनजोआ ओरैबायदि गोथाव संबाय जोंना बिखुनजोसो जायो आङो बेदर एवग्राखौहाय जि गोथाव संखाबाय दै होनोसै दायो नै मोनहांबाय गोदौगासिनो नै जोंहा जानाया लोंनाया जाहांबाय जिरायगासिनो नै गासिबो गोजावजालि गोजा जुमाय गैया जोंनिया जुमाय गैया जुमाय लोंबा मोजां नङा जोंना संग्रा बिथाङा नैबिसो फिसा गोनांसो नायनोसै एबार संनायखौहाय दे बोखारदो दे थालिर बिलाइजों खोबना दोनदों माबा गैया नालाय थोरसि गैया नालाय बैसागु बोथोराव ओंखायनो थालिरजोंनो खोबदों जि गोथाव गोथाव संखाबाय नैबे माबा जुमाय लोङा नालाय जोङो ओंखायनो बिदिसो लालाजोबदों आरो नैबेयावबो दङ बे ओंखाम नैबे नारें जों बारा मोनथाम मोनब्रै आइटेम सङाखै आरो ना मोसादों ओंखाम संग्रानि फिसाला ओमफ्राय नैबे सासे एक्टर देनां देरबा नायथों रानिसो आरो नै बियो ओमफ्राय गावखौ आजा होनबा बिराद मोजां मोनो बियो ना हासिना ना गाबबाय दे जादो दे जोंहा अमा बेदरजों फेपसि लोंदों जुमाय गैया दे जाद' लाजियोहायनो बिजावजालि गोजा लाजियो नैबेल' बिखुनजो जोंहा दे जाद' सोर आंलाय सोरथो बेदरफ्रा गोथाव जादोंना जायाखै खिन्थादो संग्राया दुखु मोनगोन ना जोंहा ना गोथाव जादों होनदो बयबो आरो गोथाव मोनखाथारदों बिराद गोथाव जादों बिफा गोथाव एवदों खेबसेनो जाबावनायसो संनाय 25 बोसोर जाबोबाय आङो बेबायदि मेलखौ खुंबोनानै संना जाहोनाया दा संखांना जाखांनानै जाबाय नालाय दा दसे मोसादो नोङो देलायना फैखादोंना
जोंफोरनि बायदिबाथ' नै ओंखाम जादों जोंहा नै ओंख्रि संलायासैना जोङो ओंख्रि संजायासै जोङो बेजों बिथैजोंनो जाबाय बिथैजोंनो दे जादो गोथाव ओंखामाबो जोसा मोनामलायनायसै ना एसे गथ'फोराबो मोजांखासो जायाखै जाबाय जाबायनो खेबगासिनो गाव जानायखौनो फिसाफोरानो दिसटाबथार थांनो लुगैथारबाय आङो जेरावबो खनफेराखैमोन दिनै बैसागु रंजालि फोरबोखौ लाखिनायनि थाखाय आङो दोंसे रोजाबनाय जादों आरो आं एसे दंफांफ्राव उन्दैफ्राव गाखोनानै मोसौ लायोबा बोरमा लायोबा एसे खनलांगोन आरो बेनो आरो ओमफ्राय आं दिनै गोसो जानानै खननाय जाबाय आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिबाय आंनि खननायखौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों मोजां खोनागोन ना खोनायाखै कमेन्टआव खिथाहरबाय खालामहरबानो जाबाय जोंनि चेनेलाव ओंखाम ओंख्रि जाखांनानै दायो संख्रि साहा फुदुंना लाबोबाय फिसाजोफ्रा लोंनोसै दानाबा दुब्लि बारियावसो जाखादों जोङो जिरायनानै दे साया लुदो स' लोगोफोर जों दायो जाखांजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय माखासे मेथाइ खनगासिनो दङ ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय स' भिडिअ माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बिजावजालिफोर गोजा बे मेथाइ खननाया बिखुनजो आरोना गाराङा ओरैबायदि मोजां मेथाइ खननो रोङो बियो मालाबा मोजां खनफिननो होनोसै आङो स' आंनि भिडिअखौ बयबो जाय गोदान नायदों साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हरदो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय बिजावजालिनि फिसाजो बियो